मोनाबिलि पिकनिक स्पट थांनो आहा लोगोफोर नायलांबाय थादों जोंनि गामिखौ माबायदि नांदों। बेनो जाबाय जोंनि गामि। थांनोसै थांबाय थानानै मोनहैगोन। नोंथांमोना लामाखौ नायनानै लादो माबायदि लामाया, लामानि कन्डिशना बेनो जाहैबाय। मोसौलायबायबो आइदै लामाया नै एफा गाज्रि थेवबाबो मानसिफ्रा फैयो माने बेफोरखौनो नायनो फैयो। बेफोरबो समायना रमायना। आं दा थांगासिनो दं दैलामबारियाव। बेहायनो दं मोनाबिलि पिकनिक स्पट। नायदो नोंथांमोनहाबो दाख्लै आदाफोरनि भिडिअ'आवबो नुबाय जानो हागौ। थेवबाबो आं लकेलनि हिसाबै बानायबाय आरोना। दिनै सफैग्रोमोना डिब्रुगड़निफ्राय नायनानै लाबानो जाबाय। खिन्थु आंथ' क्वालिटि बारा रोङा खेबनोफोरबो, थेवबाबो नायदो आरोना। जाबाय दैलामबारिया लामानि कन्डिशनखौ नायबानो जाबाय। जों थाङो मोसौलायबाय नै दासो फैदों। नायफैदो आं बेखौबो, आं फैयाखैफेराखैना ओंखायनो। नंगौ सोरमोनलाय? बिसोरनो गामिनि उदां सेंग्राफ्रा बिसोरनो खुलिदों बे पिकनिक स्पटखौ। नै गामिनि सेंग्राफोर बिसोरो। आं थांनानै नायबावगोन आरो सोर सोर दंबावो देखायजोबगोन आं नोंसोरनो र'। एसे थाब सफैग्रोमोन ना। लिमाखौ जोंनिफ्राय पिकनिक स्पटआव बेरायनो फैगोनलै फैनो हागौ साननैसो लिंहरा। ओरैनो थाखा नांगौ जोंनो बिरादनो सेंग्राफोरनो। लोगो मोनबाखै? फैयारा बियो ओरैसो होनफ्लादों। मालाया गारिजों फैया, आंहा साइकेलजों फैयो। साइकेलसो आंना नै साइकेल बोरायसैलै बेनो जाबाय मोनाबिलि पिकनिक स्पट। बे जाहैबाय जोंनि जायगानि दैलामबारि। नायदो बेहायनो पिकनिकखौ जाफैगोन। बे जायगायाव दं बै जाहैबाय भुटान हाजो। बेखौ माने खुवाजों बारा मोजां नुवासै, दा खुवा जादों नालाय बोथोरा। ओमफ्राय ओरै थांनानै बै नुहुरनायानो आं बेखौ दा नोंथांमोन देखायहैसिगोन आरोना। बे फैलाव दैलामबारि बैया जाहैबाय हाग्रा बारबानो जोंनि गामि। बेनो खिन्थु मोनाबाय आरोना। I used to believe we were burning on the edge of something beautiful, something beautiful. Selling a dream, smoking mirrors keep us waiting on a miracle, on a miracle. They go through the darkest of days, having to heartbreak away. Never let you go, never let me down. Oh, it's been a hell of a ride, driving the edge of a knife. Never let you go, never let me down. Don't you give up, nah, nah, nah. I won't give up, nah, nah, nah. Let me love you, let
नोंथांमोनहा बेरायफै फैनानै मजा लाफै इन्जय खालामफै एसे निउ इयारनि गोदान बोसोरनि आंबो फैनानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोन्दों दिनैहाय फार्स्ट टाइम फैदों आंबो थेवबाबो बेबायदि सिगाङाव फैदोंब्लाबो बेफोरबायदि बानायाखैमोन ना ओंखायनो दा फार्स्ट टाइम आरो ना नोंथांमोनहा लकेसनखौ नायनानै ला भिउफोरखौ बिराद मोजांखा नै जायगाफ्रा दैयाबो दुगैनो बिराद मोजां आरो नै बेनो जाहैबाय दालां बैखौ होनो बोरमा आथिं जोंथिं बोरमा आथिं होननानैसो दालांखौ बानायदो बेयो जाहैबाय ओरैजाय आमथिखा थांगोन बेजों आमथिखा थाङो ओमफ्राय नै बेजों जाहैबाय दादगारि थांसिगोन आरो बेजों बे लामाजों दादगारि थांगोन नोंथांमोनहा फैनानै इन्जय खालामफैदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोनहा फैबानो जाबाय